गुवाहाटि दिसपुर फैनानै DCSPफोरखौ मोनसे अर्डार होनानै गालांदों बेखौ आं खोन्थागोन बिनि उनाव जों दङ बिसोर मा बुंनानै गालांदों बेखौसो खोन्थागोन नागिरदों गरम जालाबायना दे थारमाने बिसोरो बुंलांदों जे हानायमानि जायफोरहा न' बां सावजायाखै बिसोर बुंनाय खोथाखौ आं खोन्थानि जायफोरहा न' बां सावजायाखै जेनेबा बर'फ्राबो आदिबासिफोरखौ गिनानै खारनानै थानांदों केम्पआव माखासे मानसिया उफाय गैया बे जाखायो ओमफ्राय आदिबासि मानसिफ्राबो माखासेया बर'खौ गिनानै न' सावजायाखैबाबो केम्प जानानै दङ थेवब्लाबो जिहेथु मोनसे परिबेस जाबाय बर'आबो बहाबा खारना थाहैनांबाय आदिबासियाबो बहाबा खारना थाहैनांबाय जायफोर न' सावजायाखै बे मानसिफोरखौ थाबैनो बिसिनि थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै बिसिनि जोमग्रा गामसा जेखिजाया नङा होमबा गस्ला लंपेन्टबो थाबोबाय नङा होमबा जि जोमबो हयथ' नस्थ' जाबाय ओंखाम संजानो थोरसि लथा गैला बेफोरखौ ओमफ्राय ब्लेंकेट सेंकेट बेफोरखौ गासिखौबो जगार खालामनानै होजोबनांगौ बिसोरखौ थाबैनो गाव गावनि जेराव न' दंखायो बेहाय थाहैनांगौ बे जाहैबाय न' सावजायै मानसिफोरनि खोथा बेखौ खिन्थु प्रसासना बेखौ थाबैनो मावगोन दा ओंखायनो जोङो एडभान्स हाबनानै बुंखादों बिसोरथ' पुलिसफ्राथ' मा दिसपुरनि अर्डार हाय होननानै थिखांगोन बिसोरखौ जानदाब गारहैगोन बे पुलिसनि खामानि बियो दा पुलिसा बेफोरखौ मावनायनि सिगांनो पुलिसफ्रा बेफोरखौ मावनायनि सिगांनो जोङो नोंसोरनो माखासे जगारखौ होथारनांगौ अब्लासो दा नोंसोर थांना थाहैगोन थांना थाहैनो हायो दे माखौ जागोन लथाया बहा बोरो नङा होमबा दा बेफोर सोंनाय जायो ओंखायनो प्रश्न जायो ओंखायनो जोङो आङो बुंबाय जोंनि मानसिफोरखौ फटाफट ब्लेंकेट दख'नायानो जा ब्लेंकेटानो जा गथ' गथायफोरनि गस्ला सुइटार मायानो जा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै थाबनो होनांगौ आरो जिहेतु सावरायनाय बिथिङाव आदिबासिबो दंमोन राजबंसिबो दंमोन बा बेंगलिफोरबो दं बर'फोरबो दं ज' जादों जों मिटिं जादोंमोन नालाय दा जेबो जाला आदिबासिफोरनि सिगाङावबो जों बुंना फैबाय दा बर'फोरनावबो जों हाबबाय हथथे नोंसोरो बै न'आव थांनानै थाहैनायाव जाहाथे जेबो उसुबिदा जाफिना जि जोमनिफ्राय आरम्भ खालामनानै गाननाय जोमनायनिफ्राय आरम्भ खालामनानै ओंखाम संजानायनिफ्राय आरम्भ खालामनानै बेखौ जोङो दा थाबैनो बेबस्था खालामनानै होगोन होननानै आङो खोथा होदों आरो दायथ' बाय इमिडियेट लेट खालामनाङा जोंनि मानसिफ्रा आं बुंदों लेट खालामनो नाङा थोरसि लथा जोमग्रा ब्लेंकेट सेंकेट गथ' गथायफोरनि मा दं आदिबासिबाबो बर'बाबो थांना थाहैनो हानाय ओमफ्राय थेवबाबो एसे गिनाया थागोन नालाय थेवबाबो पुलिसफोरखौ बेरायनो थिननाय जाबाय आदिबासिफ्राबो गियो आदिबासिफोरनिखौबो जों बुंना फैबाय दे पुलिस पेट्रलिंआ थागोन आदिबासिफोरखौबो बुंना फैबाय जों गिनो नांला जोङो जयैनो मिटिं जाबाय रायज्लायबाय बेखौ जों बुंना फैयो मोननै केम्पआव हाबोदा आदिबासिफोरनावबो दा जोङो आंबो दा नै दा बर'फोरनाव फैयो प्रथम आरो दंबावो बेहाय थांगोन जेबो मालाय खोथा दाला जादों माबा मोनसे उफाय गैया बेखौथ' आंबो खालामनो होनना खालामाखै बा नोंसोरबो खालामनो होनना खालामाखै माबा मोनसे घटनायाव जाना थांबाय नङा होमबा आरो गथ' गथायफोरनि आरो माखासे फरिखा होग्रा स्टुडेन्टफोर दं जों मिथिगौ बेखौ आङो थाबनो जोंनि मानसियानो दायथ' लानानै थिग खालामगोन बेबस्था खालामगोन दे जोङो दाथ' मोनाबाय हयथ' हास्लाबजोबाबो जानो हागौ दा मोनानि गेजेराव आं बुंनाय खोथाफोरखौ एकदम ओंखाम संजाग्रा थोरसि लथानिफ्राय आरम्भ खालामनानै ब्लेंकेट होन सुइटार होन आं बुंजोब्बाय होफैनांगौ आदिबासियाव मोननांगौ बर'आव मोननांगौ मिथिबाय नङा होमबा आदिबासिफ्राबो मोननांगौ बर'फ्राबो मोननांगौ आङो बुंबाय औ दा बेनो बिसोर बिदिनो जादों जोंनाव बिदिनो जादों मा खालामो दे जाबाय बेफोरखौ बे खारनायलाय बुंबा बोरैबा जाबावो जों बोरला थिर लानानै जोंनि न'आव फिट रिफाल फैनावसो जोङो बावुराव थांना खारनाय जादों सारमोन नोंसोर गाज्रि मोना जों एकदम थिन सयथ' जाबायमोन एबारनिफ्राय सावजायोमोनबा जोंहाय जोंहा बिखायाव गाबनाय फैदों गोसोआव गाबखांनाय फैदों सारमोना बेखौ
गोसो थांनानै गोथारै आजावनांगौ थांफिननायाव जाहाथे जेबो खहा जाया आगोलनि बादि थाबसिननो मोनो बेनि बेब'स्थाखौ जोङो खालामगोन होननानै एसपि जोंबो रायज्लायबाय डिसि जोंबो रायज्लायबाय आरो आं जोंनि बे बिटिसिनि इएमफोर जोंना एमएलए बिथांबो दंफैयो जों रायज्लायदों अथ'थे मा खरसा जायो जाहोगोन मानसिखौ परिबेस थाहोग्रोनांगोन नङाबा बिदि थाबाय थायोबा जागोन ओमफ्राय माखासे स्टुडेन्टफोर दं सात्र साथ्रिफोर दङ बिसोरखौ थाबनो परिबेसाव लाबोफिननांगौ दा बेनो बेहाय केम्पआव थाबाय थाबा जाया ओंखायनो दिनै खुनुरुखुम दिनै हरसे थाबावनि दा ओंखाम संजानोथ' माइरं दङ होफैदोंना होफैदों खुनुरुखुम दिनै हरसे बोरैबा जानानै थाबो जों गाबोन फुंनिफ्राय जोंनि मानसिफ्रा नोंसोरखौ जाहाथे थांनानै थाहैनो हानायनि परिबेसखौ होफिननो हायो मा नांगौ दे मा नांगौ जोंबो मिथिगौ थोरसि लथा जोमग्रा माबा गथ' गथायफोरनोबो एसे दे गले गले खावजानायबो जाबाय नालाय सारमोन जोङो हाबफैब्रबलाया बेनि थाखाय हाबफैदों नङाबा पुलिसफ्रा अर्डार बायना दैखांगोन आरो जालदाब गारहैगोन बिसोर जेबो बुजियाना ओंखायनो जोङो एसे बुंथेखानाय जाबाय आरोखि नङा होमबा बिस्रा डिसफोरनि अर्डार मा अर्डार होनना थिखांगोन जालदाब गारहैगोन मानसिया थांनानै बेहाय जाहैनांगौ माबा मोनसे साननै सानथामबाबो फ्रि जानायनि होथारनांगोन ना नङाबा माखौ जानो नोंसोरलाय गारना खारबोजोब्बाय नङा दा बेखौ आदिबासि खेबसे नङा खेबनै नङा सारमोन सावजाबाय थानाय जाबाय नालाय जोंबो ओंखायनो जोङो बै माबानाय नुनाय लोगो लोगो जों खारग्रोनो रोंनाय जादों आरो गाबोन जोंना लरेन्सजों नैबे मा खालामनो